दिनैहाय खैला मैला बाजार जाफैदों ओमफ्राय एसे भिडिअ लालाबायबाय आं ओरैबो नै दख'ना बाजारा बुंजोबनानै दङ नै मंगलबारावनो बैसागु नालाय ने मंगलबारावनो बैसागु जाहैबाय ने रायजोआ मोजांखा दा एसे बाजार बेरायफैबाय आरो ओमफ्राय नै दख'ना बाजारावलाय एरखेलायनो हायि मानसिना नै आयौ अयथासार मानसि नै बैसागुनि बिहिरल'थार नोंबो बायबाय बैसागुनि आयौ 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 होननांगौरा ओरैहाय फुरा बरथिकजोबखालै दिनैहाय नै आयौ एरखेलायनो हाखायाखै नै बैसागुनि दख'ना गोदान बायनायफ्रा नै आयौ नै सोर मा जानायनाय नै ओमफ्राय दा नै दख'ना बायनाया दा जेरावबो बिहिरखा आरोखि नै नांदों दख'नाया ओमफ्राय एसे भिडिअ लाबाय आं दिनैहाय जास्टनो आरो माने माहाजोननिबो नोगोद नांगासिनो दं नै आलासिनो बेलाय नै फैसा सारनाया बबा बोराय बुरै आं खेबखुमादोंसो बेसेबांबा गोजाननिफ्राय अयथासार गोजाननिफ्राय खेबदों नै ओमफ्राय दा बिदिनो आरो नै जेरैबो बरथिक आरो बैसागुनि ओरैनो होलायलाय लांबायसो आं एसे माहाजोना अयथासार बिदिनो आरो जेरावबो नांदों मथा मथि ओंखायनो नांगासिनो दं ओमफ्राय एसे बबेजों मा मोननो एसे देखायनोसै दिनैहाय दख'ना बाजारावथ' बरथिक जाहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय हाब वाटारमेलन दा बिदि आरो दे बे माथो खोलाहा नामायनोसै मैगंफ्रा लाबाय जेबो बारै थांनायसैलाय नै नै नानि मा लांफैदों दे हाथाया एसे गेसें जाबाय आरोना फुङाव जायो सप्तायाव खेबनै जायो नालाय सुनिबार मंगलबार ओमफ्राय दा नै माथो लाखो बेवाइनिलाय नै बेवाइ सियारसो लाबाय औ फुथुल दा बिदि आरो नै बे बुस्थुफ्राखौ जानांगौ सोरजिनांगौ बिदि आरो माथो लाखोरा गुमाय हाइजें लादों बैनो आच्छा 10 थाखानिल' लानो हाखादों गैयालै फैसायानो आइयो सेस दे सना मोनो नै बेयाव सना फुरा बरथिक थास' बिथुरि अर्गानिक मैगं नै बेफोरसो मोजांरा मैगङा ओरैबायदि मोजां नैबे थाराय जाहैबाय बिदि ओरैबो मैगं मोनो लकेल मैगं मोनो आरो बेजोंहाय नै थाराय मैगं मा मैगं बेफोरखौसो जानांगौ मथा मथि दा बांसिन मुलि होनायल' मोनसै नैबे दिंखियाफ्राखौ जानांगौ नै बेखौ दा बिदि आरो ओरैहाय देलायग्रा दखान जाहैबाय इथिंजाय नै ओरैहाय माबा लंपेन्ट गस्ला फानग्रा माबा माबि जाहैबाय हेन थेन गस्ला लंपेन्ट आरो फैबाय नै उजुनिया उजुनि बानफ्रांनाया बेदर बाजार गस्ला लंपेन्ट दखान
साहा लोंनो लुबैदोंमोन नैबे अमा बेदर खाजिजों फिथाजों मोनजायोमोन जोबबाय बुस्थुआनो ओमफ्राय आं आरो बेदर खाजि नङाला बायो जानोनो नैबेयावथ' होद मा बुस्थु बेफोरलाय हा तेरा भाइराल হৈছে কিমান লাগে হাঁসটা 500 आंनि हांसोआनो दंखायोलै औ अमा बेदरबो लानांगौलै नै अयथासार दङलै जि खैला मैला बाजाराव नै अमा बेदरा एभेलेबेल ओंखारदों नै मा खालामनाय एभेलेबेल हाब ओरैबो नै ओरैहाय फुरा थिगजोबनाय जेजोंहाय हिनजावफ्राबो सिमारजोबलै अमा बेदर फाननायाव नुबाय दा नै देन्जारजोब होमब्ला बेदर लानोसै लोगोफोर होद बेखौलाय मा लालाबायनांगौलाय गाहरदो